खुलुमबाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आङो दिनै मोनसे कमेन्ट्सनि भिडिअखौसो आङो लाबोनो सानदों। बिथांजो सुजिता मुसाहारि बिथांजोआ मोनसे कमेन्टआव आंखौ रिक्वेस्ट खालामदों जे माथाइनि 24 अध्याय 21, 22, 23 बे मोनथाम पदनि सोमोन्दै बुजिनो हायैखौ बुजिनो हानायनि थाखाय सोंहरदों जे भिडिअ लाबोनो थाखाय। आरो बिथांजोआ आंखौ हयथ' मोनथिया, ओंखायनो बिथांजोआ पास्टर होनना बुंदों आंखौ। नाथाय निमाहा खालाम, आङो पास्टर नङा आरो इभान्जेलिस्टबो आं नङा। आङो जास्ट सासे इउटिउबार होननांसिगोन, बाइबेलनि इउटिउबार बा ख्रिस्टियान इउटिउबार। आङो बाइबेलनि बिसयै आङो भिडिअ बानायो। बेनिखायनो आं पास्टर नङा, आं साधारन नोंथांमोन बादिनो बिदा फंबाय। आङो बिथांनि कमेन्टखौ आं एसे देखायनो सानदों। सुजिता मुसाहारि बिथांजोआ बे कमेन्टआव लिरदों जाहैबाय, पास्टर बुजिनो हायैखौ बुजिनो हानायनि माथाइनि 24 अध्याय 21, 22, 23 बे पदखौहाय बुजायनो थिननाय जाहैदों बधय। आं बेखौनो लादों। दा जोङो माथाइनि 24 अध्याय 21 निफ्राय लानानै 23 पदसिमाव मा लिरदों जों फरायनि। जिसुनि मुङै आरो बे दिनफ्रा फुसंजायाब्ला 21 निफ्राय, मानोना एसे गिथावथाव नासयजानाया सफैगोन, बेबादिया संसारनि जाजेननायनिफ्राय दासिम जायाखै आरो जाबावनाय नङा। आरो बे दिनफ्रा फुसंजायाब्ला रावबो बोखांजानाय नङामोन। सायख'जानाय रावतफोरनि लागै इसोरा बे दिनफोरखौ फुसंगोन। सोरबाया नोंसोरखौ होनब्ला, नै ख्रिस्ट'आ बेयाव नङाब्ला बैयाव, नोंसोरो दाफोथाय। निस्सय नोंथांमोनहा खोनाबाय बेयाव मा बुंदों। बे 21 पद जे एसे गिथावथाव नासयजानाया सफैगोन, बेबादिया संसारनि जाजेननायनिफ्राय दासिम जायाखै आरो जाबावनाय नङा। ओरैबायदि गिदिर मोनसे नासयनाय मानसिनियाव फैगोन बे बुहुमाव। बेबादि मानसिनि सायाव नासयजानाया जागायजेननायनिफ्राय माब्लाबाबो जायाखै आरो माब्लाबाबो जानाय नङा। बे समनि बाथ्राखौ बुंदों। मा रखम नासयजानाय? जोङो बे नासयनायनि सोमोन्दै नुजाहोजानायाव नायोब्ला नुयो। आरो जोङो सेमिनारफ्राव खोनाबाय, जोङो सेमिनार जेब्ला गायो, सेमिनारफ्राव खोनाबाय जे जोंनि आलासिफ्रा जोबोर बिजिरनानै खिन्थायो गिथाव गिथाव। आरो बे नासयजानायफ्रा मा रखम नासयजानाय? नुजाहोजानायाव जहन्नो बे दिनफोरनि नासयजानायखौ देखायजोबदों। दा बे नासयजानायखौ 21 पदआव जे लिरनाय, बे नासयजानायखौ जुदि भिडिअ बानायोब्ला गोलाव सिरिस जागोन। खारन 7थिनि 21ता बिपदफोर दं। महर खुलिनाय, बेनिफ्राय फेंफा सुनाय, आरो इसोरनि रागनि खुरैनिफ्राय लुनाय, बेबो 7था खुरै, 7था फेंफा सुनाय, महर खुलिनाय, आरो 7था आरफनि खैफोदनि खुरैनिफ्राय लुनाय। 21ता बिपदा बे बुहुमाव फैगोन, बे बुहुमाव जागोन।
मानसिनि सायाव बे नासयजानाया फैगोन। थ' बे गेदेरथार नासयजानायखौ जिसुआ रायथिदों। माब्लाबाबो बेबायदि नासयजानाया फैयाखै। दा बै 21टा जे नासयजानाय मानसिनि सायाव बेबायदि नासयनाया जे फैगोन, बे नासयजानायखौ जिसुआ एडभान्स रायथिना दोनग्रोखादों। नैबे बिसयफोरखौ जिसुनि सोलोंग्रा जहननो आरो देखायजोबदों। महरफोर खुलिनाय, 7टा बिगुल सुनाय आरो 7टा आर्फफोरनि रागनि खुरैनिफ्राय लुनाय, बे 21टा बिपदा मोनसे बेखेवगाफा खैफोद फैगाफा। बिदिनो गोबां दं। बे 7टाखौ एनालाइज खालामजोबनांगौबा भिडिअ जोबोर गोलाव जागोन। बेनिखायनो बेखौल' मोनथिनानै लादो, नुजाजानायाव जे लिरनाय, बे नुजाजानायाव 21टा खैफोद लिरनायखौनो जिसुआ बे 21 पदआव बुंदों, 26नि 21 पदआव। बेबायदि गिथावथाव नासयजानाया मानसिनि जिबनाव फैगोन, बे पृथिबिनि सायाव फैगोन आरो बेखौ सैताननो हगारगोन होनदों। जोबनाय सानाव सैतानखौ बाहायगोन। आरो मा होनबावदों जिसुआ 22 पदआव, बे दिनफ्रा फुसुंजायाब्ला रावबो बोखांजानाय नङामोन। बे दिनफोरखौ फुसुंगोन। मारै फुसुंगोन, मानो फुसुंगोन होनोब्ला सायख'जानाय रायतफोरनि थाखाय इसोरा बे दिनफोरखौ फुसुंगोन। बे दिनखौ जुदि इसोरा फुसुङामोनब्ला इसोरा गावनि रायजोआव सासेबो बेक्तिखौ मोनलांनाय नङामोन होनदों। मानो मोनलाङा, मारै मोनलाङा? जेरैहाय इसोरा जेखौ मावो कपि खालामनानै सैतानाबो एखे खामानिखौ मावो। इसोरा जेब्लानाखि आर्फफोरनि दारैहाय महर बुयो, बेबादिनो सैतानाबो महर बुगोन। इसोरनि नाम्बारा जुदि 777 बा सैतानाबो बेबादिनो 666 लागोन। आरो बेबादिनो बिसोरो मानसिफोरनियाव महर बुगोन। आरो ओरैबायदि मोनसे सिस्टेमखौ लाबोगासिनो दङ, जाय सिस्टेमजों मानसिखौ हमथानो हायो सोरगोआव हाबहैनायनिफ्राय। सोरगोआव हाबनोल' गैया, मानसिफोरखौ सायख'जानाय लेंफोर, जायफोर इसोरनि हाबा मावग्रा, गोबां इसोर फोथायारिफोरखौ हमथानो थाखाय मोनसे सिस्टेम बानायदों सैताना, जाहाथे इसोरा सोरगोआव बेखौ मोनलाङा। आरो बे सैताना गावनि नम्बरखौ होनायनिफ्राय गोबां मानसिखौ नासयगोन। दाथ' मोजां बुंगासिनो दङ, सान्तिनि बाथ्रा बुङो, नाथाय ओरैबायदि मोनसे टाइम फैगोन गासैबो सान्तिनि उल्था जाहैजोबगोन। जोङो दा नुनायाव मोजां, आरो मोजांखौनो होनग्रोगोन सैताना, जेब्लानाखि बै हफाय होजानायनि फिसाज्ला होनदों। बिनि ओंथियानो जाहैबाय बिनाशका पुत्र, बिनाशकारि, फोजोबस्रांग्रा, ओरैबायदि बिनाशकारि, बेखौनो एन्टिक्राइस्ट होनना बुङो। बियो जेब्ला नुजागोन, गाव जेरै गोसो जादों बेबायदि जुदि मानसिया थाबायाब्ला मानसिनि सायाव नासयगोन। नैबे नासयजानाय नैबे महाक्लेशखौ जोंनि खृष्टानफ्रा जोबोर गियो। आरो जायहा मोदोमाव थायो बेयो गियो, जायहा जिउजों थाबायो बे माब्लाबाबो गिया। खारन नुजाहोजानायाव लिरदों, बेफोर नासयजानाया जेब्ला फैयो नोंसोर बाज्ल'नानै रंजादो होनदों। मानोना नोङो जिसु ख्रिस्ट'नि दारै सोरगोआव थानो मोननो थांगासिनो दङ, सोरगोखौ नुनो थांगासिनो दङ, गोथां इसोरखौ खुलुमनो मोननो थांगासिनो दङ। बिनि थाखाय नों बाज्ल'नानै रोजाबदो।
मानो बे महाक्लेशखौ गियो? मानसिया थैनोखौ जोबोद गियो। नाथाय थैनाया जोंनि जिबनाव अनिबार्य। नोङो जुदि 80 बोसोर 100 बोसोर जोरनानै थैखागोनब्ला नों बिनि सिगां जिसु ख्रिस्टनि नामै थैनाया साबसिन। मानोना जिसुआ बुंदों आंनि मुङै जाय जिउ खोमागोन बियो जिउ मोनगोन आरो जायहा जिउ बासायगोन बियो जिउ खोमागोन। बे माब्रै? जे एन्टिख्राइस्टआ बुंगोन नोङो 666 लायाबा नों बायलाय फानलाय खालामनो हाया, नों ट्रेन गाखोनो हाया, नों प्लेन गाखोनो हाया, नोङो हस्पिटाल थांनो हाया, नोङो बेंकफ्राव हाबनो हाया, नों जेबो बायलाय फानलाय खालामनो हाया। नोङो बे सैताननि नाम्बारखौ लाथारनांगोन 666। आरो मोनसे टाइम फैगोन जे नों बेखौ लायाब्ला नोंखौ समाजनिफ्राय बैकट खालामगोन। नोंखौ मोजां समाजनि मानसिखौनो होननाय नङा आरो नोङो बाध्यतायाव लाहैनोसै। मानोना जों मानसिया बोथिसे ओंखाम मोनजायाब्लानो जों माबायदि जायो? जों सानसे फास्टिं जोङो लानो हायो नामा? जोङो जिउआव गोथै मानसिया सानसे 12थासिम फास्टिं लानो हाया। ओरैनो माबा मोनसे खारनाव मोनजायाखैब्ला जेबो खहा गैया बेहा। सानसे बोथिनै मोनजायाखैलै आं, जेबो नङा बियो। इसोरनि नामै फास्टिं लायोब्ला बेहा दुरबल जायो, जिउआव बोलो गैयै जायो। मानो? बेनि खारनानो जाहैबाय गोथार जिउआ बेखौ सापर्ट खालामाखै। जायखौ गोथार जिउआ सापर्ट खालामगोन आरो गोथार जिउजों लोगोसे थागोन, गावखौ साबमिसन खालामगोन इसोरनियाव, बेनोसो गोथार जिउखौ हेफाजाब होनो थाखाय थिनहरगोन जिसु ख्रिस्ट'आ। बेनिखायनो जोंनि जिबनाव, जोंनि जिउआव गोथार जिउनि हेफाजाब होनाया थायोब्ला बेबायदि महाक्लेशआ जोंनि थाखाय मुंबो नङा, जोंनि थाखाय इजि। मानोना जिसुआ बुंदों नोंसोरो गावबा गाव क्रुसखौ बाननानै आंनि उनाव फै। आरो जिसु ख्रिस्ट'नि जेसेबां चेला गासैबो क्रुस बानदों, जिसुनि मुङै थैनानै थांदों। बेनिखायनो सोरबाया महाक्लेशखौ गिनो थाखाय फोरोङोब्ला बेयो मोदोमाव दं आरो नोंखौबो मोदोमाव दोनगोन। बेनिखायनो नाथाय बाइबेला जोंखौ मोदोमनिखौ गिनो थाखाय फोरोङा, जिउखौसो आरो मोदोमखौबो खहा खालामनो हाग्राखौसो गिनो थिनदों। जोङो बांसिनै जिउनिखौ सिन्था खालामनांगौ आरो जिउखौ खहा खालामनो हाग्रा अर्थात इसोरखौसो जोङो गिनो नांगौ। इसोरखौ गिग्राया बेबायदि महाक्लेश सौफैब्लाबो, अरनि गेजेरावब्लाबो मुंबो जाया। दानियेल नाबिनि सल'खौ नोंथांमोना मोनथिखागौ। मानोना इसोरनि जिउआ बिसोरजों लोगोसेमोन, बेनिखायनो अरनि गेजेरावबो खामथाराखै। बेबायदिनो गोबां खैफोदनि गेजेरावबो बियो जोंखौहाय रैखा खालामगोन। मानोना जिसुआ जबान होखादों, आं नोंसोरखौ मावरिया बादि गालाङा। नोङो गावनि फिसाखौ, नोङो जायखौ नोङो एसेबां गावनि जिउनिफ्राय बांसिन अनो, नोङो गावनि फिसाखौ, नोङो नोंनि फिसानि जिबनाव बेबायदि क्लेश जायोब्ला नोङो सहायनो हागोन ना? तुद्रुप बेबायदिनो इसोरा जोंनि जिबनाव नासयजानाय फैयोब्ला इसोरा माब्लाबाबो सहायनानै थानो हाया आरो बियो जोंनि जिउखौ आलो गोजोन गावजों लोगोसे दोनहैफागोन आरो बैयाव इटारनेल लाइफ, देयार इज नो एन्ड, बेयाव जोबनायानो गैया। प्रिथिबियाव जोबनाय दं। माबोरै जोबनाय दं? प्रिथिबिया मोनसे साव मोननाय, बेनिखायनो बे एक्सपायरि डेट दं, मोनसे टाइम दङ। बेनिखायनो जिसुआ माथाइनि 28:19-20 बुंदों, संसार जोबनायसिम आं नोंसोरजों लोगो लोगो दं। माबे समसिम? संसार जोबनायसिम। संसार जोबनायनि 7 बोसोर सिगांसिम होनाखै। जोंनि गोबाङा फोरोङो
महाक्लेशनि सिगां जिसुआ लांफैगोन। नाथाय माथाइनि 26नि 13आव बुङो जाया जोबनायसिम गसंथागोन बे बासायजागोन। जोबनायसिम गसंथानो थिनदों। आरो बे जोबनायसिम गसंथानायाव गोबां महाक्लेश फैगोन, गोबां नासयजानाय। आरो जों बे नासयजानायखौ थोर थोर गियो। इसोरनि जिउआ गिनो फोरोङा। बेनिखायनो बाइबेलाव फोरोंनाय बायदिसो जों आगान सुरनो नांगौ, फोथायनो नांगौ। जेब्लायबो जोङो इसोरनियाव साबमिसन खालामनांगौ। जेखौ जों सानाखै, जेखौ जों आसा खालामाखै, बिनिफ्राय बांसिन इसोरा जोंनो सेफटि होगोन। बांसिन सेफटि होगोन। जे बिसयनि थाखाय खुनु एभिडेन्स गैया, बेखौ अजथा बुंलाबायनाया थिग नङा। जिसुआ सिखाव बायदि फैगोन होननाय लोगो लोगो सिरि सिरियै रेपचार खालामगोन होनबायानो बानायनानै। नाथाय जिसुआथ' बेबायदि फोरोङा। जोंनि न्याय इसोरा माब्लाबाबो बेबायदि सिखाव खामानिखौ मावा। खारन जोंनि इसोरा गोथां इसोर आरो स्रां होनदों। आरो बे जोङो स्रांनिनो फिसाफोर। स्रांनि फिसाया मालाबाबो खोमसिनि खामानि, थाखोमानाय खामानि बेखौ मावा। बुंदों हय सिखाव बायदि, नाथाय सिखावनि खामानि नङा। माब्रै सिखाव बायदि? जेब्लानाखि जिसुनि सोलोंग्राफ्रा जिसुनियाव सोंदों, गुरु नोङो जोंनो बे दिनखौ खिन्थादो, नों माला फैफिनगोन? अब्ला जिसुआ बुंदों, मानसिनि बिसा हौवायाबो मोनथिया, सोरगोनि दुतआबो मोनथिया बे दिना माला। इसोरनि अनगायै रावबो मोनथिया। बेखौ जिसुआ क्लियार बुंदों। नैबे रावबो मोनथियै डेट एबा थारिख एबा यार, बेखौसो होनदों सिखाव बादि। सिखावा जेरै टाइम टेबोलखौनो होनो हाया बा होआ। नाथाय जिसुआ गावदि फैगोन, गाव फैनायनि सिगां मा मा जागोन, बेफोर गासैबो भबिष्यतबाणीखौ होजोबखादों बाइबेलाव। फैगोनाबो सियर, आरो बे फैनायनि सिगां मा मा जागोन बेबो सियर, बेखौबो खिथादों। अब्ला जों आननन नंला। अब्ला जिसुनि फैनाया माबोरै सिखाव बादि जाखो? एक्जाक्टलि 2030आव नै दाख्लैहाय सोरबा बुंदों 23 एबा 24 सेप्तेम्बराव जिसुआ फैगोन, जोंखौ लांनो रेपचार खालामसिगोन। बेखौ दाख्लै आंबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो आं बुंनानै दोनदोंमोन जोङो 24 सेप्तेम्बरनि उनाव लोगो मोनलायफिनगोन होननानै। आरो दिनै जों रायज्लायगासिनो दं, नोंथांमोनजों बे बाइबेलनि सोमोन्दैनो सावरायगासिनो दं। थ' बेबायदि जिसुआ बुङाखै जे 24 सेप्तेम्बराव आं थांगोन 2025नि। थ' बेबायदि डेटखौ होआखै। बेखौनो बुंदों सिखाव बादि। आरो मोनसे सेन्सआ, जायहा पाप मावो बियो फेयो, निसा खालामो, आरो निसा खालामग्राया उन्दुयो। बे सेन्सआवसो नायै टाइमाव फैगोन होनना बुंनाया। बिनिखायनो सैताना जे पलिसिखौ खालामदों, इसोरा बे पलिसिखौ मोनथिगौ। ओरैबायदि पलिसि खालामदों जे संसाराव थानाय सासेबो मानसिखौ इसोरनो हरा। इसोरनो हरा, सोरगो रायजोआव हाबहोथारखाया। बिदि मोनसे पलिसि खालामदों। आरो बे पलिसिया जागासिनो दङ। जोंदि दा थाखा फैसा नट सानो दखान बाजार, बे नटआ फैसाया बन्द जानो थांगासिनो दं। डिजिटेल मानि, जेरखम जों गुगोल पे जों हरबाय, जों बायनो फाननो हाबाय। आरो नैबे गासैबो सिस्टेमखौ मोनसे डिजिटेल आइडि बानायगोन, जेरावहाय जोंनि इन्डियायावहाय डिजिटेल ट्रेन्जेक्सना जाखाबाय। बिनिनो मोनसे कार्ड बानायगोन आरो बे कार्डआ डिजिटेल आइडि जागोन। आरो साफ्रोमबो मानसिनि आइडिनि मोनफा मोनफा सिम कार्ड बानायगोन, फिसानो, जायखौ इन्जेक्सननि दारै आगदा आखान्थियाव सोनो हायो। नैबेबादि आसि गेजेराव बिजिजों सोनो हायो। ओमफ्राय बेजों गासिबो बायलाय फानलाय खालामनो हागोन।
नोंनि थाखा फैसा गासैबो बेयावनो थाजोबगोन। बे मोदोम सिङाव बे चिप्स होनो RFID चिप होनो, बेखौ जाय लाया बे ट्रेन्जेकसन खालामनो हाला, बायलाय फानलाय खालामनो हाला आरो नोंखौ समाज बैकट, समाजनि बाहेरा बे मानसिया होननानै नोंखौहाय नेग्लेक्ट खालामसै। नोंनियाव नासयजानाया फैनोसै। नोंखौ रावबो जेरावबो हाबहोला, नों बेंकआवबो हाबनो मोनला। बेंकआनो बै समाव बन्दसो जानो थांगासिनो दं, खारन मेसिनजों गासिबो जाजोब्बायबा। आंनियाव जुदि बेथना डाइरेक्ट एकाउन्टाव हाबफैबायब्ला, आंनि बे एकाउन्ट नाम्बारा बे आखाइ आगदा खाथियाव थाबायब्ला, आङो बेजोंनो मा नांगौ बायहैनो हाबायब्ला फैसानि मा दरखार जाबावखो, थाखानि मा दरखारबाव। बेनिखायनो बे जेब्ला चिप्सखौ लगायगोन, बेजों लोगोसे नोंखौ कन्ट्रल खालामगोन। जेरै दा मबाइलनि सिमा मबाइलखौ कन्ट्रल खालामो, मबाइला बे सिमखौ कन्ट्रल खालामो, बेबायदिनो बे सिम बायदि फिसाया मानसिखौ कन्ट्रल खालामगोन। गिर्जा थांनो बाग्रा खालामसै। गिर्जानि फारसे नोङो जुदि सिन्था खालामदोंबा आं गिर्जा थांनो, बैनिफ्राय नोंखौ हेक खालामनानै नोंनि माइन्डखौ फिदिंनोसै, कनभार्ट खालामसै। जेरेखम मबाइला एखमबा नेटवार्क गैयै जायो, आप डाउन जायो। थ' मानसिया रिमट कन्ट्रलजों बाहायजानाय बादि जाहैनोसै बै समाव। अब्ला खृष्टानफ्रा बेखौ लानाय नङा, गोबाङा लागोन। जायफोर लाया बे समाज बाहेरा जानोसै। खारन जोङो लेबि बिजाबाव लिरनाय मथे जोङो जुदि बे जोंनि स्किन सायावनो जुदि थाथु लानाया पाप जायोब्ला आरो बे मोदोमनि सिङाव मेचिन लगायनानै लायोबा, बे हेक खालामोबा, बेजों बायलाय फानलाय खालामोब्ला, अब्ला बे मेचिनजों कन्ट्रल खालामजानानै इसोरनिफ्राय नों गोजान जानोसै, नोंखौ हेक खालामनानै दोननोसै। इसोरनि रायजोआव बोरै हाबगोन? बेनिखायनो ओरैबायदि सैताना सिस्टेम खालामदोंमोन मा? बे सिस्टेमखौ खालामनायनि सिगाङावनो इसोरा बे सानफोरखौ फुसंगोन गावनि रायतफोरनि थाखाय, गावनि सायख'जानाय माखासे रायतफोरनि थाखाय बे सानफोरखौ फुसंगोन होननानै बुंदों माथाइनि 22 अध्यायाव। ओमफ्राय 23आव मा होनदों? सोरबाया नोंसोरखौ होनब्ला नै ख्रिस्ट'आ बेयाव नङाब्ला बैयाव नोंसोरो दा फोथाय। बुंनाय दङ बाइबेलाव, बैयावसो बासायजानाया मोनो। ओरैबायदि जाबाय, जोंनि फोथायनाया जोंनि गिर्जानि सिङाव थानानै दिदोम जाला। गुबुन बबेबा मोनसेयाव थांनानै खुलुमहैब्लासो फोथायनाय बायदि मोनो। सासे मानसिया ओरैबायदि जाबाय, बेयो मोनसे फिसा खामानि मावो, दा न'खरा सोलियो, आरो बेयो ओरैबायदि मानसिखौ लोगो मोनबाय, बियो लानानै थाङो, बहा लाना गिदिङो, बायदिसिना प्रग्राम, ओरैबो प्रग्राम, हरैबो प्रग्राम, जेरैथिंबो प्रग्राम के प्रग्राम, फास्टिं प्रग्राम बानायो बिसोरो जायगा जायगा। दानाबा बियो दाहार लानानै बेबायदि प्रग्रामाव थाङो, दाहार लानानै। दानिया बै जाय ग्रुपनिफ्राय दाहार लादों, बे ग्रुपआ बुंबाय, जोंना फैसा उथायनायनि टाइम जाबाय, फैसाखौ नों मानो दाबो होआखिसै, खिन्थु नैबे मासाव नांसिगोन, फैगोन मासाव। अब्ला बियो बुंबाय, नोंसोरो आंखौ अनदो, आं ओरैबायदि निरुपाय जाबाय, आं उफाय गैयै जाबाय। बियो जिसुखौ नागिरनानै गावनि न'निफ्राय मोननानै गुबुन दाबसेयाव थांबायना जिसुखौ नागिरनो। बियो गावनि खामानिखौ नागारनानै जिसुखौ नागिरनो थांबाय दस्रा जायगायाव। बियो गावनि खामानिखौ दलरै जायगायाव थानानै, न'आव थानानै मावोमोनब्लाबोथ' जिसुखौ मोनगौमोन। नाथाय बिनियाव बै मोनसेयावसो इसोरखौ, जिसुखौ मोनगोन होननानै थांनायाव जाब्बायसो। दा बे रिकुवेस्ट खालामबाय, बेयाव मा जानोसै?
गावजों गाव फोथायलायनाय गैयै जानोसै, गेंग्रें गुंग्रें गाज्रि मोनलायनाय जानोसै। बेयावनो इसोरनिफ्राय गोजानाव थांनायनि लामासो जानोसै, बेयो खाथिसिनसो जानांगौमोन। बेबायदि समस्याफ्रा फैगोन। बेनिखायनो सोरबाया जुदि बुङोब्ला ख्रिस्ट'आ बैयाव दं नङाब्ला बैयाव दं, दा फोथाय होनदों। नों नोंनि न'निफ्रायनो गोगोम फोथायनानै नोङो गिर्जा हाब आरो नोंनि मावनांगौखिनिखौ माव, अब्लानो नोङो इसोरखौ मोनगोन। जोबनायाव आं बेखौल' बुंनो सानबाय जे सुजिता मुसाहारि बे 21 पदआ बिराद गोलाव सिरिज जागोन आरो बिनि थाखाय रिसार्च खालामनांगौ जायो। आङो नोङो जुदि आंनि साबस्क्राइबार, आंनि फेमिलिनि जाबायब्ला इसोरा जोंखौ दैदेनथों। गोबाव जोङो टाइम मोनलायलायोबा जों सावरायलायबावगोन। उनाव जेब्ला लोगो मोनलांबाय थायो, इसोरा जोंनो बेबायदि खाबुखौ होथों। बे 21 पदआ जोबोद गिदिर मोनसे बिसय। बे बिसयखौ बे भिडिअनि गेजेरजों होजोबनो हानांगौआ सम्भब नङा, लासैनो मोनथिलांगोन। आङो बेखिनिखौ बुंबाय जे सोरबाया जुदि बुङोब्ला जे ख्रिस्ट'आ बैयाव दा फोथाय। बे बाथ्राखौ सोर बुंदों? स्वयं गावनो बुंदों ख्रिस्ट'आ। नों जेराव दं बेयावनो थानानै बाइबेलाव फोरोंनाय बायदि नोंनि मावनांगौखौ मावनानै नोङो इसोरखौ मोनथारगोन। बेनो नोंथांनि सोंनायनि फिननाया। जुदि क्लियार जायाखैबा सोंहरबाव। बेखिनिखौ बुंबाय। आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै। इसोरा गावनि बाथ्रानि सायाव बोर होथों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।